हामबाय दिनै जतन साइमन चेने जों एसेम्बलियाव ओथ टेकिं खायका चेने मादार टांग कक बरक बाइसिं जत खायलिका के दे इलेक्शन कांचनपुर साइड नम्बर जतनो साइमन थाइसिं सामा हाय गोबां मानो आनो जों तिप्रा मथानो पाया हिनै गोबां मानो ते बुइ बदल न पाइना हिनि दंमाने हायफोनो जों फिल्ड गाहाम खायका सामुं खायका साल हर नायावै माइसायावै ओंखाय बु बाग्रा बुसुनो एको हेल्प खायका नांखुखा आमन बागिनो तिनी पाब्लिक रक जोंनो एको पाइरि कप्लाइ खायरिका के जे लामा करवै जे बु बाग्रा बाय कन्टेस्ट खायना हिं तंमाने बगनो आं साना मुसु बरक लामा करखा बै बाय योजाखा बरक आनबगे बगनो लामा कामो फायदे जों जत थानसाङै तिप्रासा थानसाङै सामु तांलायना अर जों बबते मासा बदल हियावै जों कायसा लामावनो फायलायनाय थानसान लामावा आके बु बाग्रानि सुइदु मुंवानो जों फायमा साव इनका जे आनो पाइरि नाय ताकु बुकुनो आं गोसानान मुसु हामबाय नरक गासे कष्ट खायमानि जिनिसलाय नरक सि कष्ट खायका आनबगे आं जतनो आनि लुगुरंनो हामबाय रिउ ओंखाय आं नगनो आसास रु बिसास रु जे बुसकांगो जों जत नरक न नावैनो जों सामुं तांलायनाय आके जे जोंनो बुद्रिया बगनो बुसुं लगे तिनो जों चिनि कांचनपुरनो कायसा काहाम जागा जों सनामना नबगे जों बुबागानि लिडारशिप नि आन्दाराव जों आमो सामुं खायलायनाय